महर मोखां रंरुप आरो फैसा थाखा गैयाबोला बे जुगाव बे बुहुम बे दुनियायाव रावबो सिनाया रावबो नायसना आरो गस्ला मैलाला जिलाला खम दामखौथ' बाथो मोजां गानाब्ला जानला मोनला जाबदारु एसे गोजाम बेफोरबायदि गानोब्ला ना नायसनबावा सिनायब्लाबो नोंखौ सिनायबायदिसो थाबावगोन मिथिगौ बे खिन्थु सैथोखा मुलुग संसारा बे जुगानो देन्जार जुगखा मिथिगौ ना महर मोखांबो थानांगौ थाखा फैसाबो थानांगौ आरो सोरबा नायनो साबा माहाजोननि बिसि अब्ला साइसबाबो नाब्ले गुरब्ले गुदेदे साल'ल'ब्लाबो हारावरावब्लाबो नोंखौ आब' बाजै मादै बिदि होनस्रोलायथारगोन आरो महरल' थानानैबो जाया महर थानानै जुदि गोरिबब्ला जौ फानोब्ला नायसना